लोगोफोर बोथोरा नै सोमहाबबोजोबलायबाय जि सुदोंमोन आङो जारलासो जालायबाय दाउफोरा बिरफुंजोबलायबायहाय नै जि गोसोम जाबोबाय हाव जाबाराया होननायसो जाबाय वाव गैलाहाय नै गोसोम जाजोब्बाय जोगोनार हादोंमोन आङो हाखांबाय जोगोनारखौबो जा र' आं जोगोनारखौ देखायहैनो दै नै जोगोनारा थाइबसे दंबावो जोंहा दाख्लैहाय मामिनि खानाय हानायाव आइमोना लाबोफानायमोन आरोना दिनैसो नुदों आङो दहाय आङो थाइसे हैदोंमोन हानो होननानै दा जादो थाइसे होननानै इउ एसे गिदिर गिदिर 40 ना मा लाखादोंनो बे थाइसेयावनो नै गिदिर गिदिरा थाइब्रै दंबावो दा थाइसे हाबाय गोलाव हादों आइया आंनो हैदोंमोन आङो हाखांबाय बारनानै ओमफ्राय आखाइया दाखुरि जायो ब्लारसो जाबायहाय आखाइया दाखुरि जाजोबलायबाय आथा आथा दंमोन एसे गोरलै दबमोन नालाय जोगोनारा अखा हाथारसै नै आइना हाइजें गायनाया जि मोजां जाबाय बावनो जोंहा जाला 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 अखा हाथारसै जिखौ लांसै आं जि आयौ बारहुंखा बारबाय नै जिखौ लांखानोसैसो आं अखाबो हाबायानो लांग्रोनोसै र' सेस बारहुंखाया आव जाबोराया थिङानो बायनो नागिरबाय थायो जोंना होस बारहुंखा बारबाय अखाया गैलालाय नै सान्दुंसो दुंसोलाय जानला मोनलासो अखायानो मारैबासो सिबखांबाय नै ओमफ्राय आंबो जोगोनारखौ हाखांखाबाय आरोना बेगरखौ एवनानै जानो नागिरदों जोगोनारा नै सुथ'वाखै सुनानै दोनसै मा भाजा दं आलु मथर ओमफ्राय बेवहाय माबा मा होनो फाथो भाजा आइया फुङावनो संखादों आरोना जाखांबाय फुंनि ओमफ्राय आङो जायाखै आंबो एसे जानानै लानोसै फिसाजोआ मबाइल नायगासिनो दे बावो बिबौआ दिनै स्कुल गैया नालाय बिबौनि मबाइलखौ मोनथारदों मालाय नै जाबाय नायनांला फैदो उथिदो बारा मबाइल नायनाङा सियालनि हाबा ना मा होनोमोनलाय बिदि सान्दुङाव अखा हाबा सान्दुङावसो अखा हाबाय नै अखाखौनो सिनायला नैबावसो सिनायबाय नै दहाय जि गोसोम जाबाय अखायानो हायासै दासो सान्दुं दुंनानै अखा हाबाय नै सैमा सियालनि हाबा जादों लोगोफोरनि जों उन्दै उन्दैयाव सैमा सियालनि हाबा जादों होनोमोन ओमफ्राय मानसिफ्रा मा होनदों मिथिला जारजारसोलै दायो खामानि जोबखांबाय लोगोफोर ओमफ्राय आं दायो दुगैखांबाय आरोना ओमफ्राय फिसाजोआ उन्दुगासिनो बिबौनि मबाइलखौ लानानै थाबाय थादों आरोना दिनै बिबौना स्कुल गैया नालाय बिबौनि मबाइलखौनो लाना नायगासिनो ओमफ्राय नै आंना खानाया सानथाम सानब्रै जाखायो आरोना खानिया उन्दुनानै सिखारबाथाय फुङाव डाइरेक्ट खाथबनानै लाखाबाय नालाय ओमफ्राय खाननाय बायदि जाखाबाय ओमफ्राय खेंनानै खानायखौनो खाननो बावलायलाङो आरोना बिदिनो बहाबा थांबा माबाबाल' खाननाय जायो ओमफ्राय दिनै खानबाय आं नै खानख'नो हालायलायासै ओरैबायदि जेथो जाबाय आरोना लोगोफोर नायलाय खानाय गोलावजों माजों जि खस्थ' जाखायो ओमफ्राय ओरैनो सानथाम सानब्रै खानालासिनो थायो खानायखौ बावलायलाङो आरोना खानाय खाननोनो बिदिनो फुङाव सिखारनानै डाइरेक्ट खाथबनानै लायो नालाय बावलायलाङो आरोना
खानायाबो जि गखांखाबाय आंना सिगाङाव मामिनियाव ओमफ्राय नै दासो रज'गासिनो आरोना खानायाबो नै ओमफ्राय इदि माथानिया नालाय थिया थिया जाजोब्बाय दासो रज'नाया लावनाया गोलाव गुसुं जाजोब्बाय आरोना खानायानो गैला गयै गयैनो गोबा जाजोब्बाय ओमफ्राय बेखौबा पार्लार मालिकफोरा जि गोलाव माबा रोजा होनो ओमफ्राय रोजा मोना आं खानायखौनो सब आं खानाय बोनायानो खनब्रैसो जाबाय ओमफ्राय पार्लार मालिकफोरा आंनि खानायखौ रोजा रोजा होनो ओमफ्राय आं रोजाखौनो मोना आरोना नायनाय गोबा मोनो आङो दांबा गोबा मोनो आरोना रोजा नंगौना नङा मिथिला जायखिया रोजा होनो आरोना बिसोरो ओमफ्राय आं रोजा मोना आरोना गोबा मोनो खानायखौनो नै दासो खानखांबाय सोलाबा बेखौथ' हसाना लाखाया आंना बिदिसो खाथ'खायो ओमफ्राय आं उन्दुना सिखारनानै डाइरेक्ट बिदि खाथ'बो आरोना खानायखौ बेखायनो खाननोनो बावो आरोना लोगोफोर अस्थासो दहाय खामानि मावनायाव आङो दायो दलर थाबा मेगि एवनानै होगोन होननाय खोथा दंखायो नालाय उफाय गैया दा मेगि एवनानै होथारनांसिगोन आरो दहायो थगायनानै दोनदों नालाय आङो दलर थाबा मेगि होआ दलर था होनना बुंदोंमोन नालाय ओमफ्राय दलर थादोंमोन आरो दा एवनानै होथारनांसिगोन नैबे फाथोखौ खांनानै सुनानै बावनो एवसां आरो एवग्रोनोसै फिसाजोनो मेगि जानोसै आंबो ओंखाम जाया सानदोंमोन आङो बिराद ओंखाम उखैयो दाना मारैबाथार बैनि मालाय जानो गाव जिरायनो लान्थाथा खामानि मावसोदों ओंखाम जाया सानबाबो उखैनायानो थानो हाया मारैबा मोनलाजोबो खांबाय खांनो गोदो सिख्लायावबा उखैजानो हायोमोन दाना बुरायनायखाय उखैजानो हाथारला गथ' गोनांखायनो ना मा होनांगौथाय मिथिला मैद्रुखौ जाफानाङा गोखा जायो नामा मेगिजों सोरबा गुदुं र' दासो मोन्दों जोगोनारखौ संसै गाव गोजा माबा सामब्राम देना लाखाजोब्बाय बावबो सुना लाखाबाय ओमफ्राय नैबाव मा एवदों नायनो र' नै आङो जोगोनार बेगरखौ एवनानै जानो लुगैदों आरोना सिगाङाव जि एवनानै जाहोयोमोन आइमोना जोंनो बेखौ ओमफ्राय आं गोसोखांनानै जानो लुगैबाय आरो ओंखायनो एवनानै जाबाय जा गरमखा ओमफ्राय ओरैबायदि अखा हाबाय दसे दहाय ओरैबायदि गरमसो जाबाय दा ओमफ्राय एसे एवनानै थांसै र' बेखौनो जागासिनो दसे र' मोनथारसै जोगोनार लाब्रा मिरामिस दिनै ओंखामा मोनबाय जाफैलायबाय ना गरमा मा अमा फैना लेंगासिनो आंखौ थुदो मामिन थुदो न' संगासिनो
मोनबाय नोगोर गोदैखा जोगोनारा नोगोर टेस्टि जा गोदै हानायावनो ख्राव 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 होनलायखादों बिदि जोगोनार ख्राव ख्राव होननायफोरा जा गोथाव जायो मोनदों जा गोदै खालि गोथावथार जोगोनारा बाबायाबो दानो जाथ'वानो ओंखामखौ ओमफ्राय दसे लागोसा मामिखौ बिमाखौनो लेंबोगासिनो न'आव दहायनिफ्रायनो बाबायाबो जाथ'खायानो दायो जानोसै बाखौना 12थासोआवसो जागोन 12थासोआवसो जागोन होनदों ओमफ्राय मामिखौ दसे लाथ'नोसै मा होनदों नोङो हिनजाव हिनजावथ' र' नै बोरै मा जादो बेखौनो जा जोगोनार बेगर बेखौनो जानांगौ मेथाइ मेथाइ जानाङा हिनजावफोर नालाय जिजोंल' गेलेनो मोजां मोनो नै जिखौनो बिदि लानानै गेलेबाय थायो नालाय आंहा बेखौनो गथ' गोरलै बायदि जागासिनो नै खामफ्लंलायनायखौनो